उन्दुनाया बारा जादों खोमाहाय हराव हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दायो मा होनो हाजिरा जानो थांलायसै आरोना लोगोफोर नै इदिया मालाय सान्दुङाव माइ गायनानै गोसोम जानायनि क्रिम बायनो नागिरदों ओमफ्राय नैबे सासेया मा बायनो नागिरदोंमोनथाय बावगारलायलांबाय आङो ओमफ्राय आङो फुजायाव दख'ना गाननो गायदों आरोना जोंहालाय अबाव देलायग्रामोन न' जोंहा माइरं बायनांगोन या माइरं बायनो माइरं बायनांगोन थाव संख्रि बायनांगोन माइरं सेरसेयाव 35 थाखा जाबाय जोंहा हु गैया दा मालायनाव खस्थ' हाजिरा मावनानै जानांगौ आरो लोगोफोर हौवाफ्राबोथ' बेखार ना आंहानि हौवाखौथ' मानसिफ्रा साख्रि दं ना मा दं होननानै आं दायोथ' खिथाथ'ला आरोना 1K साबसक्राइबार जाबासो खिथासिगोन आं दा माइ गायनायखौ दख'ना बायनोसै आरोना लोगोफोर माइ गायनो फैलायबाय आरोना फोथाराव ओइ मानसि बुरजा नुहुरनायावनो गायहैगोन आरोना जोङो ओमफ्राय नै सिख्लाफोरालाय मा जाखो सिख्लाफोरा माइ गायनाया खोथिया फुनो हाया ए बिदिसो जालायबाय हो मा होनदो एखौ नुवाखैहाय मा गाव बिदिनो मोनखायो आंबो फाथां जाबाय मोनबाय थायो ओरैसै दे दै सेरना होदो आङो ओइ जारौ मा गायाखैलै नोङो सान्दुं गोसा ना बिराद सान्दुं गोसा मानसिफोर दं ओंखाम जानो थांसै 12टानि जोंना बिखुनजोआ मालाय नै मार साफाखा मिस्टिग्रा जा सायखानाय ओइनो बिब'आ फैबाय दं ओइनो बा बोराय बुरि अबे मानसियालाय मानसिखौ नुवाखै संलाय अबे ओइनो गोलैबाय ओइ सानैनो मबाइला मा जाखो खोथिया फुलायबायलै नै जोंना बिनानावासो जाबावो ओइखौ होनदां माबानि हिन्जावखौ सुदिपनि हिन्जावखौ होनदां मा होनदो सोरखौ गायनांला हौवायालाय मोनजादों ना मोनलोङाखै होनबाय दं खोथिया खानरोङाखै नै आब'आ जोङो ना खोथिया लेंब्रुजोबबाय नै खोथिया खानरोङाखै मोनाबाय खोथिया खानरोङाखै नै सिख्लायासो खाबाय खानो रोङिनि बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना लोगोफोर भिडिअखौ बाय बाय लोगोफोर